जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोङो मैया मोनायाव जोङो खोनानो मोनबाय जे जोंनि हादरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंह बिथाङा रुंसारि जाबाय खोनानानै जों दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जोंनि हादरनि गाहाय मन्थ्रि जानायजों लोगोसे बिथाङा मुलुगनि सासे बयजोंबो मिथिजानाय सासे अर्थनितिबिद होननानै बिथांखौ मिथियोमोन। बे हिसाबै सासे गेदेमा सुबुंजों लोगोसे जोङो दिनै बिथांखौ जों जुदि नायोबा इन्टारनेसनेल लेभेलावबो सासे बेबायदि सुबुंखौ जों खोमानानै लानो गोनां जाबाय। जों जोबोद दुखु मोनदों आरो जोंनि स्टेटआ जेरैबायदि बुंदों 7 साननि थाखाय दुखु फोरमायनाय एबा दाहा फोरमायनाय फालिगोन होननानै दा जोंबो नैबे जोंनि जे बादायलायनाय बावहाय जोङो कन्डलेन्स जों खालामदों। आरोबाव जोङो बेखेवनायाव मोनसे मोसानाय जों होदोंब्लाबो दानिफ्राय जोबजासिम जोङो खुनु बेहाय कालसारेल जे प्रग्राम बे प्रग्राम जों थानाय नङा। बिथांखौ मान होनानै एबा बिथांनि थैनायखौ दुखु फोरमायनानै जोङो कालसारेल जेफोर प्रग्राम बे प्रग्रामफोरखौबो जोङो पस्टपन खालामबाय।